Hi लोगोफोर आं चेनेलाव आं बयखौबो बरायबाय आरो लोगोसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय जों नै गफुरनि आलासिफोरखौ बेरायहोनो ओंखारलायबाय आरो अखा हादोंबाबो ओमफ्राय एसे बेरायहोना लाबोनोसै आरो होमबा लोगोफोर नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जि जोङो आलासिफोरखौ बहा बेरायहोयो जाबायानो आरो थांनो बोराया हारो बहा थांनो बहा थांबाय थानोसै आरो जेथिं गारि खारलांबाय थायो बिदिनो थांबाय थागोन आरो जोंलाय मा आंनाव जाजोबो उनावसो जाबाय नालाय मोजां जादों उनाव थानायाव थाबाय दा जोङो दाहाय फैनायाव जों सिगां दै उननिया सिगाङाव दा सोलायनांगौ ना चेन्ज मुस्कुरा देना आज से मेरी मायाव मोनफैखो मायाव मायाव मोनफैखो नायदो मायाव मोनखो थगायनानै मायाव लाबोजाखो जों माने लोगोफोर नै मायाव लाबोखो भैरबखुन्दआव लानानै फैबाय माने आलासिफोरखौ ओमफ्राय अखा सोगारदों होमबाबो एसे ओंखारसै भैरबखुन्द नायग्राफोरनो अखा बा नालाय बिजिंनावहाय अखायानो सिबावलायाखै माबायदि नुलायदों ना शिलं बायदि नुलायथारदों शिलंनो खुवा खुजोबलायथारबाय ने अखाया नायलाय आलासिफोरखौ बेरायनो लाबोबाय माबायसा जाखो दंगासिनो दं अखा साथा लानो रोङासै माने जोङो ओमफ्राय अखा सिबाबो बेरायबाय आङो फट' लानो आंबो फैबाय थानो मोना नालाय बिहामजो मानसि जाबाय नालाय आंबो बेरायबाय थानो मोना ओंखायनो लोगोफोर फैनायावनो न'नि मानसि फैनायावनो बेरायनो मोननायावनो मोननाय अखा सिजाबाबो आं फट' लानासो गारथारगोन आरो फट' लाना होना एसे फट' गारना हो दे नायदो मिजिं अखा सिरायलाबावाखै बिसिनावबा लोगोफोरजों माने भैरबखुन्दआव दंफैयो दायो नैथिंखौ मा होनदोंमोनलाय भुटान दै होनदों ना हारु बिथिं भुटान दै होनदों ना भुटाननिफ्राय फैनाय दै जाहैदों बियो रायलायनाया जारलाय गस्ला आंनानि ओमफ्राय नैबे अरुणाचलनिफ्राय फैनाय दैनो दैया मोननै माने नै खावनै इथिं मोनसे ओमफ्राय इथिं जमा जाहैबाय आरो मासे अखा खेन गारला ओरैनोथ' समायना नुथारदोंमोन नै बोथोरखौ मासे मोजां नुथारदों शिलं लागिसे बरसात की मौसम में हम दोनों आप हुआ Hai Berekunda मिथिगां नङा मा बेखौबा रोंदों रंजा मेथाइ खननो गाहाथ' खनफेरा दिनै खनदे दिनै बोथोरखौ लानानै खनदे मोनसे दोंसे मेथाइ दे हाराव खननाय आं डिजे गैयाबा खनालै दे आं जागोन ना दिं दिं खना मा लांसै फै भैरबखुन्द ना जानोनो ओमफ्राय दिनै आरो ना जाया आरो ना होमबाबो आलासिफोर दं नालाय आलासिफोर लाना थांसै आरो ओमफ्राय लोगोफोर नै बोथोरा दिनै माने अखा हाबाबो मोजां नांदों आरो बोथोरखौ खुवा खुदों इदिनो जोमै दाखा भिडिअ लासोदों मालाय गब्र' जानो गिनांगौ जों दायो भैरबखुन्दआव बेरायनो फैदों नैबे आब'मोननाव फैदोंमोन नालाय
ओमफ्राय आब'आ जोंनो देखायफैदों आरो ना भैरबकुन्द'खौ नायनो आं सिगां फैखांखाबायमोन आरो खेबसे एबार जों सेकेन्ड टाइम आब'नि अननाया आरो बेलेगावहायसो एसे बेलेगावहायसो थांनो गोनांमोन माने रायन' रिसर्टआव थांनो गोनांमोन आरो जोङो ट्रि हाउसआवहाय ओमफ्रायो अखा हानायनि थाखाय माने थांनो हायासै आरो ओमफ्राय बेयावनो लाना फैनांबाय मा गान खनगोन बेफारि नोंसानो माया फाथो बेफारि दिनैखि दिनाव दावायो नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखि दिनाव दावायो नोंजों आंजों हाबा जाथावथाव गुवाहाटि सारियालि सोनांफाया फाथो बेफारि जोंखौ मिनिबाय आराम मोसाथाराय मामनि जि बुरबाखा हिन्जाव आरो मोसानायाव गोसो गुदुंथार ओमफ्राय हौवाया आरो मोसाया बद्राद्रा मोसायाहाय बेयो जि माबाथारनांगौ जायो हा अखा हासोगारदों माने हासाबो लाबोनानै लाबोनोसै ओमफ्रायो दायो जों माने भैरबकुन्द'नि ना बायनानै लांनो नागिरदों फैद' नायालायनो गोथावथारनो एसे गुफुर नुदोंहाय नाखौ दहाय आङो नुनायाव मा ना बिलाइ मा ना बिलाइ बेखौथ' लां बे दैनि बुरजाखौ लायनाया हाजोनि मागुर बियो हाजोनि मागुरा बोरैबाथार माथो मा सिलङाव थांनांगौ गोनां दंना लायबाय नायद' दे बेखौ नायनो गाबदों आं डाइनासर नायनो फै आं बिदि डाइनासर ओइ गावसा फैबाय गावसा अखा हानायखाय फैया होनना बुंनाया मोजां आर्ट खालामना दोनदों दे अन्थाइयाव भैरबकुन्द' ट्रि हाउसआव गाखोहैगोनसै नुबाय ओइथिं नुहुरबाय डाइनासराव जिर'सखौ डाइनासर आं खेरेन्दायखौ नायनोसो नुलायो डाइनासर जोङो आरो मोगथाङावबो नुवा आरो पुतलायावबो जोङो बिदि अन्थाइनि दानानै दोननायावबो जों नायाबा बबे एम्बु मोसाय फ्रि अखा हारि अखा साबोन खानानै सिउ बारदों आगै मिजिं डाइनासर दासो
जोबाखैना दासो गोदान बानायदों जेबो जाथ'वाखै डाइनासरखौ नायदो लोगोफोर आइ डाइनासरखौ होनो ना बिखौ सासेयाबो नायनो लुगैना फैबाय दा फैया होननाया आथिंनि आसुगुरिनै दाउबायदि थानानै लानजाय ओरै खुगा यौ जेरावथ' बियो माइना माबाखौनो गानाखै बियो लंपेन्टखौनो गानाखै गेलेग्रा आगान बेजों दुद्रुदा खनसे थिंबो दासो गोदान बानायदोंना बारा गोबाव जायाखैना बानायनाया दे नै बहाय दुद्रुना पिप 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 आया जानि गथ' फिसाखौ लाना फैनांगौमोन नै बेयाव गेलेनो नायदो बाल बिसोरखौ आइ गोरलैफोर बाय बाय टाटा वाव मिजिं मैदेर फिसा आगो मैदेर फिसा गनेश बाबा सर्बकुमार ya मा दंबावो गोलैसै लिमोनलाखा थाना दङ आया ओमफ्रायो गान्दा दिन्दौला गान्दा नै बेरेखौथ' माने बेबायदि आं सिगाङाव फैनायाव नुवाखैमोन आरोना सिगाङाव दं नामा आं मिथिया ओमफ्राय दायो बेफोरबायदि बानायबाय आरो बिराद मोजां मोनदों आरो माने बायदिसिना बानायबावगोन खोमादां आरो ओमफ्राय दायो एसे नांबावगौ आरो बारा मोजां माबाथ'वाखै आरो बिबार सिबार गायजोबगोन जानो हागौ ओमफ्राय आङो बेरायफैनो मोननानै आंना इथिं हाथाया सादोंमोन आरो ओमफ्राय आङो हाथाय सानायखौ बावगौमोनलाय बे लोगोफोरनो हस्सा नंमारगौ बेरायनो मोनानो ओरैनो बिहामजोफोर जाबाथाय माने न'फोरनिफ्राय बारा ओंखारनो मोनाना ओंखायनो ओंखारनो मोनबाथाय फुल इन्जय खालामखायो आरो आङो Angni dinosaur baba. Ang dinosaur baba? Sebelah dia ni. Okey ada banget. Bukan siapa sini boy noba. Ada awak biasa sampai sini. Dinosaur ni sila bay ada. Dinosaur ni tiada nama. Tak ada tu. Oh ursa. Salek. Hossa dinosaur ni. Gaban to gablalaयनाय जासिना लाय दिनै चिक चेन्ज खालामखाबाय ओमफ्राय सिबाय जेबो माबा गैखाला माने बिथांखौ जों गारना खारसिगोन ओमफ्राय आरो थेंक इउ सो माच जोंखौ बिदि बेरायनायनि थाखाय धन्यबाद आंखौ बेरायनो लांगोन ना दे जोंना डाइनासर गैया गाखोना थादो गाखो बैयाव गाखोनानै हमथाहै थां गाननिफ्राय थांथ'नोसैलाय लोगोफोर नै दायो Dinosaur, angni dinosaur baba, bye bye. Oi, bi tinggal lama bane, kamu tuh jangan hai tinggal, kenapa? Hah? Mungkin sinanggat, pina.
नोङो बाय बाय अन्थायाव माने कालारिं आर्ट खालामनाय दं आरो बायदिसिना आखिनाय मोसानिबो हांलायनाय दङ ओमफ्रायो मानसि फुथुलानि दङ इनो बोरसि मोनलायनाय इयाव ओमफ्रायो बायदि कालार होनानै दोनदों आरो आखिनानै मानसि फुथुला बायदिसिनानो ओमफ्राय मोजां नांदों आरो जायगायाव फैनानै आरोबाव बिनिफ्राय साबसिन खालामबावबाथ' आरो थां बानायनाय जागोन हाजोनि गुसु थान्दा बारजों जाबजों थांनो बाथाव मोनदों सिगाङाव फैखांबायमोन फैनायालाय ओमफ्राय आं इमान इन्टारेस्ट मोनाखैमोन आरो सिगाङाव फैनायाव ओमफ्राय दायो साबसिन मोनदों आरो आङो फैनो बिथिंबो नै हाजो जिङावहाय बिथिं दै बोहैनाय दं बिथिं मा लोगोफोर नायलांबाय थादों आं भिडिअखौ ट्री हाउस आं गाखोलांनो हानाय नङा गाखोनायदों आंबो गाखोनायावथ' गाखोनो हायैहाय आङो ओंखारनायावसो आंनो खस्थ' मथिथार हर दे फट' लानो होनाय फट' मारिना होनसै आङो हा ओमफ्राय दायो जों नै भुटान गेट मोनफैबाय आरो ओमफ्राय हाबनो होथ'वा जाहैदों माने थाबायनानैबा थांनो हागोन होनदों आरो ओमफ्राय अखा हानायाव आरो बबाव हाबना थानो मानो जागोन ना बेखायनो जोङो बे गेटआवनो मोननैसो फट' लानानै थांसै नंबाय आरो न'आवहाय सोनो मारा दाना दे हाबनो मोनाबाबो जेबो नंला मालाबा आरो नायफैफिनसिगोनलाय आंहा आरो खाथियाव मोनफैखाबाय ओमफ्राय बिदिनो लोगोफ्रासो आरो आलासिफ्रासो आरो नुफैफिनो आरो मालाबा समाबो माबाबाय थाया नालाय मिलायबाय थाया नालाय ओंखायनो नायहोखानोसै सानदोंमोन आरो ओमफ्राय दा कभिडनि थाखाय हाबोथ'वाखैनो आरो दासिमबो कभिडनि थाखाय बन्द' नायनो थाबायनानै थांनांसिगोन आरो उफाय गैया माने गेटआ मोननै दं आरो ना सिगां गैयामोन आखुआ जों फैबा बे गेटआ बे गोबाव जायाखैना बेखायनोथ' एलाय रानि बिबार बागान नुवाखै ने मेरला बिबार बागान नै रानिया मेरला बिबार माने दहायनिया इन्डिया गेटमोन जाहैदों बेसो भुटान गेटनो हाबनो होआ होनदों कभिडनि थाखाय दासिमबो बन्द' जाहैदों ओंखायनो बिथोरावहाय हाबासै आरो हाथ'नाय गाबो हानायखाय हाबहैयासै ओमफ्राय ससेखिनिफ्राय दायो जोङो माने लोगोफोर न'आव थांसै होनबा गासिबो बाय बाय होनदों नागासिनो होमबा भिडिअखौ एसेबां फोजोबसै लोगोफोर